लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों जायगायावनो फिन सासे सुबुंनि जिउ खहा आरो साथामा गोब्राब जोखोम। दासान्दि रायजोआव गारि मटरजों लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय जानाया बारानिफ्राय बारासिनसो जादों। थारैनो जाय समाव सरकारा लामानि गिख्रंथाव जाब्रबथायनिफ्राय सुबुंफोरखौ रैखा मोनहोनो बायदि गोख्रों ट्राफिक रुल बानायदों, नाथाय बे समावनो रायजोआव सानफा एफा गोबां लामानि गिख्रंथाव जाब्रबथायखौ नुनो मोनगासिनो। थांनाय सानखालि जनाय लक्की नेपालि 515 नं राजा लामानि साखाथियाव खेबसेनो गंथाम गारिनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय सोमजियो। जाब्रबथाय जानायजों जायगायावनो सासे सुबुङा जिउ गोमायो आरो साथामा गोब्राब जोखोम जायो। पासीघाटनिफ्राय जनाय मोखां जानानै फैबाय थानाय AR09B8001 नम्बरनि गारि जनायनिफ्राय रुपसिन फारसे थांबाय थानाय KA55EV5207 यामाहा गारि आरो DL4SBR7687 नम्बरनि गंसे रयेल एनफिल्ड गारिनि गेजेराव मोखांजों मोखां गिख्रंथावै सौग्रावलायनाय जाथाय सोमजियो। जाथाय जानाय लोगो लोगोनो फ्रान्सिस पेमेल मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। लोगोसेयैनो नाली पाटिर राहुल डले आरो आनुं पाटिर गोब्राब जोखोम जायो। जाथाय जाखांनायनि उनाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। পৰা ল'ৰাটো আহিছিলে গাড়ী লৈ আহি লৈ মানে আমি 20 জনমান ল'ৰা দৌৰা আহিছিলোঁ। তেতিয়া সি আহোঁতে ইয়াত মাৰিয়ে দিলেগৈ। মুখামুখি হ'ল নেকি? মানে এই চাইডে মাৰি দিলে আৰু গাড়ীটো ডাইৰেক্ট। আমি দৌৰাই আহিছোঁ, ইমান ভালকৈ ক্লিয়াৰ দেখা নাই, কিন্তু গাড়ীটো ইয়াত মাৰি দিলেগৈ। মানে গাড়ীত কেইজন মানুহ আছিলে? মানুহ 2জন বা 3জন ল'ৰা আছিল। আৰু বাইকত মাইকী এটা মতা এটা আছিল। কিমানজনে আঘাত হৈছে? মানে 4-5জনমান মানুহ মাথা চাথা ফালিছে আৰু। মানুহকেইটা ক'ত গ'ল? মানুহ মেডিকেল লৈ গৈছে। মেডিকেল চিৰিয়াছ আছেনে? চিৰিয়াছ পুৰা চিৰিয়াছ। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।